আৰম্ভ হৈ গ'ল মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ একশ্যন। एक्शन शुरू सरकार दानायनि सानब्रैनि उनाव आसामाव एक्शना शुरू बीटीसीआवबो एक्शना शुरू जागोन नामा भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। मैं भूल ही गया था कि मैं नीदरलैंड में हूं। कुनु अफिसखौ जों दिनै बुफायाखै गोबां बर'फोरा बिसोर खालामजादों रावखौ जों बुफायाखै जों गाज्रि खालामाखै खिन्थु दिनै बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफोरा दिनै जोंनि जायगायाव जोंनि मानसिखौ बुथारनानै जोंखौ माने गिलु बालु मोनसे थासारियाव खोलैनाय गिख्रंथाव मोनसे परिबेशआव दोननाय। ऐसे लग रहा है जैसे भारत में ही कहीं कोई फेस्टिवल चल रहा है। लिविंग सिंबल ऑफ इंडियन फ्रेंडशिप बन गया है। हाग्रा बंग्राखौ जों खावलायबावो बीटीसीआवबो थाबैनो बेखौ एक्शन लानांगौ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ थाबै एक्शन लानांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो बेनोसै टाइमआ दा। নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই ৰাতিপুৱা 5:30 বজাত ফোন কৰিছিলে। ৰাতিপুৱা মোৰো টোপনিতে আছিলো, ফোন বাজিলে মই ফোন উঠালো। মোদী ডাঙৰীয়াই মোক ফোনত ক'লে যে হিমন্ত তই এবাৰ সিমুক লগ পাই লবি। सानैसो बर' लिडारा नैबे बाथ्राखौ खोनासंनांगौ होननानै आं सानो। फुंनि 5टायाव सासे गेदेरमाया सासे गेदेरमानो फन हरदों, नाथाय जोंनि सानैसो बर' लिडारा सोरनिबा फन फुंनि बेलानि सानसुनि जायखिजाया टाइमाव फन मारियोबा फन हमनोबो टाइम मोना। खोनासं सानैसो बर' लिडार। আজিৰ পৰা 10 দিন আগতে মোক ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই ৰাতিপুৱা 5:30 বজাত ফোন কৰিছিলে। ৰাতিপুৱা মোৰো টোপনিতে আছিলো, ফোন বাজিলে মই ফোন উঠালো। মোদী ডাঙৰীয়াই মোক ফোনত ক'লে যে হিমন্ত তই এবাৰ সিমুক লগ পাই লবি। তেতিয়া মই মনতে ভাবিলো যে মোক ভুলতে ফোন লগালে নেকি, কাৰণ মইতো কোনো সিমুক চিনি নাপাওঁ। তেতিয়া প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক মই আকৌ এবাৰ সুধিলো যে प्रधानमंत्री जी मैं हिमंत बात कर रहा हूं, मैं हिमंत কৈ আছো। তেতিয়া মোদী ডাঙৰীয়াই মোক ক'লে মই তোকে কৈছো। মই ফোনটো থলো, মোৰ চিন্তা হৈ থাকিলে যে সিমু কোন, কাৰ কথা ক'লে, কবাত কিবা গণ্ডগোলে লাগিলে নেকি। কাকো ফোনো কৰিব নোৱাৰো। তেতিয়া ৰাতিপুৱা 5:30 বাজি আছে। মই যেনে তেনে টেনচনত, যেনেকে তোমালোকক শিক্ষকে কেতিয়াবা খং উঠিলে তোমালোকৰ ভয় লাগে, টেনচন হয়, আমাৰো প্ৰধানমন্ত্ৰীয়ে ফোন কৰিলে আমাৰো ভয় লাগে, আমাৰো টেনচন হৈ থাকে। মই যেনে তেনে 3 ঘণ্টা পাৰ কৰিলো। প্ৰধানমন্ত্ৰীৰ কাৰ্যালয় 9:08 খোলে। মই ফোন কৰিলো যে ৰাতিপুৱা মোক প্ৰধানমন্ত্ৰীয়ে ফোন কৰিছিলে, সিমুক লগ পাব ক'লে, মোক অলপ জনাব পাৰিব নেকি কোন সিমু। তেতিয়া মোক তেওঁলোকে ক'লে যে সিমু মানে সিমু দাস। কোন ছোৱালী? অসমৰ এগৰাকী ছোৱালী। যোৱাকালি প্ৰধানমন্ত্ৰীক লগ পাইছিলে। কিয় লগ পাইছিলে? যে এইবাৰ ৱৰ্ল্ড ব্লাইণ্ড ক্ৰিকেটত ইণ্ডিয়া চেম্পিয়ন হৈছে আৰু চেম্পিয়ন ইণ্ডিয়া টিমত অসমৰ সিমু দাসেও খেলিছিলে। যোৱাকালি প্ৰধানমন্ত্ৰীয়ে তাইক লগ পাইছিলে আৰু তাই অসমৰ কথা কৈছিলে, সেইকাৰণে আপোনাক লগ কৰিব দিছে। মই বুজিলো যে ময়ে নাজানো অসমৰ ছোৱালীয়ে ইমান নাম কৰিছে, কিন্তু প্ৰধানমন্ত্ৰীয়ে জানে। নিজকে মোৰ অলপ অপৰাধী যেনো লাগিলে। সিমুক মই ফোন কৰিলো যে মা এবাৰ গুৱাহাটীত আহা। সিমুৱে ক'লে মোৰ 3 দিন ইয়াত কাম আছে, মই অমুক তাৰিখে গৈ আপোনাক লগ পাম। 3 দিন আগতে সিমুৱে মোক লগ কৰিলে। মই সিমুক সুধিলো তোমাৰ ঘৰ ক'ত? মোৰ ঘৰ নগাঁৱৰ কঠিয়াতলিত। কেনেকে তুমি ক্ৰিকেট খেলিলা? বোলে মই সৰুতে মোৰ এটা বিশেষ জ্ঞান আছে যে মই চকু দি দেখা নাপাওঁ, কিন্তু কাণেদি মই যি শুনো তাক মই কেপচাৰ কৰি লওঁ। কাণেদি যি শুনো তাক মই নিজে নিজে মুখস্থ ৰাখিব পাৰো। মোৰ এই সৰুতে কেইজনমান মানুহে মোৰ এই গুণটো দেখা পাই মোক গুৱাহাটীৰ মনফৰ্ড স্কুললৈকে লৈ আহিলে।
মই 2 বছৰ তাতে পঢ়িলো তাতে মোক কোনোবাই কলে যে মই দিল্লীত যাব লাগে চাব গোটে ব্লাইন্ড ছোৱালী অন্ধ ছোৱালী দেউতাক মাক লগত নাই নিজে নিজে মনফোর্ড স্কুলৰ পৰা তাই দিল্লীত গল দিল্লীৰ এখন ব্লাইন্ড স্কুলত নাম লিখালে তাতে তাই গম পালে যে ব্লাইন্ড ছোৱালীয়ে ক্ৰিকেটটো খেলে সিনিয়ৰৰ লগত তাই ক্ৰিকেট খেলিবলৈ গল আৰু এইবাৰ ওয়ার্ল্ড বিশ্ব চ্যাম্পিয়নশিপত তাই ইন্ডিয়ান টিমত পাৰ্টিসিপেট কৰিলে আৰু ভাৰতলৈ নাম কঢ়িয়াই আনিলে তাৰ মানে ইচ্ছা শক্তিয়ে উইল পাৱাৰে আমাক কিমান দূৰলৈ লৈ যাব পাৰে অসমৰ মানুহে আমি নাজানো খেলিলে অসমৰ পৰা গল দিল্লী পালেগৈ দিল্লীত খেলিলে আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীয়ে নাজানে প্ৰধানমন্ত্ৰীয়ে তাইক লগ পালে আৰু মোক প্ৰধানমন্ত্ৰীয়ে কলে যে তই তাইক লগ কৰিবি बे समाव हाग्रा बंग्राखौ जों खावलायबावो बिटिसिआबो थाबैनो बेखौ एक्सन लानांगौ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ थाबै एक्सन लानांगौ जों बेखौ दाबि खालामो जोङो राजनितिक गोहोमखौ जों माने सिन्था खालामनाय नङा जोंनो न्याय नांगौ मिटिं जानायनि खालामना जाबाय जे बावैसो सिगां 12 तारिख जानुवारियाव जे सिख्ला जोहोलाव बिस्मितखौ बुथारबाय ओमफ्राय बिनि उनाव थांनाय 17 तारिख एप्रिलाव जे बे रैखादा फरेस्ट अफिसखौ जे फाइल खालामनानै बिनि सिलाइ खालामनानै लांबाय आरो माने गारि घोड़ा सावनाय गाज्रि मोनसे थासारि लाबोनाय बे जोंनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव मोनसे परिस्थिति लाबोदों जों थागिबि बर' फिसाफ्रा बे जायगानि थेवबो जोङो खुनु अफिसखौ जों दिन्थिनो बुफायाखै गोबां बर' फिसाफ्रा इभिक्सन खालामजादों रावखौ जों बुफायाखै जेबो गाज्रि खालामाखै खिन्थु दिनै बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रा दिनै जोंनि जायगायाव जे जोंनि मानसिखौ बुथारनानै जोंखौ माने गिलु बालु मोनसे थासारियाव खोलैनाय गिख्रंथाव मोनसे परिबेसाव दोननाय बे बिराद साननो गोनां बाथ्रा जादों आरो लोगोसे जायनाखि माने फरेस्टनि जायनाखि अफिस सावनाय बेफोर गिलु बालु मोनसे थासारि जाय माने एक्सना जाय फरेस्ट अफिस सावनायनि जायनाखि एक्सन बे नेचारा नायोब्ला बे मावबादिनि मोनसे नेचार बे साधारन मानसिया बिदि खालामनो हाया जाहाथे बे गिलु बालु माबा थासारिया जोंखौ सोमोनांदों गिख्रंथावदों बे बर'नि सम सम बेखौ लानानै मेम'रेन्डाम मोनदों सिजिनो जों मेम'रेन्डाम फरेस्टनो जेसेबां हाग्रा ओनसोलाव हाबनानै थाबाय दं इलिगेल जों इभिक्सन खालामनांगौ जों मोनदों आरो जों मिथिगौ दा हाग्रा ओनसोलाव बिहार बेंगल झारखन्डनिफ्राय हाबनानै थाबाय जों गोबाङानो जायफ्रा बे जायगानि भाषाबो रोङा बे जायगानि भाषाजों मिलाया जाहाथे बिसोरबायदि मानसिखौ हमनानै दिहुननांगौ आरो बिसोरबायदि थानायनि थाखायनो दिनै बे जायगानि असे तागिनि सावथालफोर जोंजों गोरोबा थाग्रा बर' फिसाजों गोरोबा थाग्रा खुनु जोंहा बिसोर सत्तु गैया फिसाजों सत्तु गैया दा बिसोरबायदि मानसिया फैनानै थाबायनानै दिनै बे जायगानि थागि माने सावथालफोरखौबो जे माने बर'नि बेरेखा थुनजलायनानै बर'नि बेरेखा सुथुर खालामना होदों जाहाथे बिसोरबायदि मानसिखौ बेयाव दोननो नाङा गथे बे हाग्रा ओनसोलनिफ्राय बिसोरखौ जों होखाराब्ला बे जायगायाव थाबाय थाब्ला बिसोरो जोंनि भबिष्यता खोमसि जागोन गिथाव जागोन बेखायनो हाग्रा ओनसोलाव जेसेबां माने इलिगेल बाहेरानिफ्राय फैनानै थाबाय दं आरो हाग्राखौ अखुपाय खालामनानै दं बिसोरखौ होखारनांगौ जों बे बाथ्राखौ जों दाबि खालामदों सिजिनोबो फरेस्टनि मेम'रेन्डाम होदों जोङो ओमफ्राय जों बेखौ डिसिनावबो मेम'रेन्डाम होदों चिरां डिसि क'क्राझार डिसि आरो लोगोसे बिटिसिआवबो जोङो हाग्रामा महिलारिनो जोङो मेम'रेन्डाम होनाय जाबाय दा अदेबानि बिथांमोनहा दाखालि समाव मोनसे फर्म कन्डाक्टनि आन्दाराव थानायखाय एक्सन लानोथ' उसुबिदा जानो हागौ दा फर्म कन्डाक्ट बायबाय जाला दा बे समाव हाग्रामा महिलारिखौ जों खावलायबावो बिटिसिआबो थाबैनो बेखौ एक्सन लानांगौ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ थाबै एक्सन लानांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो बेनोसै टाइमा जोंहा आरो बे टाइमाव हायाब्ला जों खुनु हानायब्ला जों बेखौ सानना लायो आरो जोंहा आयेनानो जोंनि लोगोआव दंखायो जिहेतु बे फरेस्ट राइट्स एक्टनि जायनाखि आयेन माने 2006नि बे 2006नि आयेन बायदि इसेबां इलिगेल भाबै हाबनानै दं बाहेरानिफ्राय हाबनानै थांनाय बिसोरखौ होखारजोबनांगौ आरो बिसोरखौ बेयाव दोननाङा आरो गुबुन जायगानि ट्राइबेलनिफ्राय गुबुन जाथिफोर जायगा दं हाग्रायाव बिसोरो मोनथाम जेनेरेसन थानाय जानांगौ मोनसे जेनेरेसनाव 1550 खरि अब्ला 75 बोसोर जायो 75 बोसोरबा 1930आव बे जायगायाव थानाय जानांगौ गुबुन जाथिफ्रा बेखायनो 1930आव बिसोर गैयाब्ला होखारनांगौ जों बाथ्राखौ दाबि खालामदों आरो लोगोसे जोंनि जायगानि बर' फिसाफोर दं हाग्रा ओनसोलाव थानाय दा बिसोरबो जाहाथे आलाय सिलाय जाया जायफ्रा फरेस्ट राइट्सनि माने आयेननि बाहेरायावसो जाहाथे थानायफ्रा जाहाथे बिसोरखौ जों मोजाङैनो दोनफिननायनि बेबस्था खालामनो हायो जों बेखौ सावरायलायदों दिनै मिथिङाव मोजाङैनो ओमफ्राय दिनै मिथिङाव जों सावरायनाय जाबाय फैगौ समबारखालि जोङो 6 दिनाव मोनसे आल्टिमेटाम होगोन आल्टिमेटाम जे बिथांमोना मे दाननि गेजेरावनो इभिक्सनखौ स्टार्ट खालामनांगौ आरो मे दाननि गेजेरावनो इभिक्सनखौ स्टार्ट खालामबा जोङो जनजाति सुरक्षा मन्च आरो रायजो राजा गासिबो जोङो माने फैगौ जुन दाननि फार्स्ट उइकनिफ्राय आन्दलन खालामसिगोन जों बेखौ दिनै घोषणा खालामनाय जाबाय आरो बेखौ प्रस्ताब लानाय जाबाय आरो जों खुनु दिन फासयनाय नङा जोङो राजनितिनि खुनु गोहोमखौ जों माने सिन्था खालामनाय नङा जोंनो न्याय नांगौ आरो बर' जाथिया थांना थानांगोन जों बे जायगानि थागिबि फिसा
दिनै गुबुन जायगानिफ्राय मानसिफ्रा फैयै फैयै दिनै जोंनि सायाव अयथासार खालामनाय जोंखौ नाख्रेबनाय जोंखौ सिगिस' खालामनाय जोंखौ गिग्रुंनाय जोंखौ खालामबाय हा हु सेनाय बायदिसिना जाबाय दा गथिखे जों दिनै जोंनि भबिसतखौ होनानै जों दिनै जाथिनि उद्धारनि थाखाय जों दानि खामानि मावनो ओंखारदों जों रायजो राजाखौ बयखौबो खावलायहरो जाहाथे जोंनि फैगौ धर्ना हाबाफारि दं जों जुन मासाव जिथु सप्ताहयाव जों धर्ना हाबाफारि लागोन बे धर्ना हाबाफारियाव जाहाथे रायजो राजाफोरखौबो जोंखौ सापर्ट खालामो जों बयखौबो खावलायहरो आरो गेजेर गेजेर जों रायजो राजाफोरजों मोनसे मिथिं दिनो थाखाय जों दिनै मोनसे डिसिसन लाबाय जे माने जेसेबां बर'नि आफाद दं जातीय आफाद माहारियारि आफाद बे माहारियारि आफादजों जोङो रायलायगोन बेखौ जों डिसिसन लाबाय जे नै फरायसा आफाद दङ बर' साहित्य सभा दङ बर' समाज दङ आबुब दङ ओमफ्राय गुबुन गुबुन भलुन्टियार फर्स आफाद बेफोरनि आफादजों रायलायनायनि मोनसे थांखि लाबाय आरो जों बयखौबो लिंहरनानै रायलायगोन जाहाथे जों जाथिनि बे अलखद टाइमाव जाथिनि बे माने खैफोद टाइमाव जाहाथे बयबो ज' जायो खौसे जायो आरो खौसे जाहाथे बयबो आवाज होयो खौसे जाहाथे बयबो मावलाङो जों बेखौ दिनैनिफ्राय जोङो ज' जानायनि बाथ्राखौ जों लानानै जों सावरायगोन आं बेखौ दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों बयबो मिथिनाय जाबाय बे दखलदारिखौ होखारनांगौ हाग्रा ओनसोलनिफ्राय बे दखलदारिफोरखौ होखारनांगौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय बे दखलदारिखौ होखारनांगौ लिबारेट ट्राइबेल लेन्ड लिबारेट ट्राइबेल लेन्ड बिटिसि हाग्रा ओनसोलखौ रैखाथि हो बिटिसि हाग्रा ओनसोलखौ रैखाथि हो बिटिसिनि हाग्रायाव थाफैनाय मावबादिफोरखौ होखारनांगौ बिटिसि सरकार गोख्रों जा बर' हारि खौसे जा बर' हारि खौसे जा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि बे दखलदारिखौ होखारनांगौ हाग्रा ओनसोलनिफ्राय बे दखलदारिफोरखौ होखारनांगौ ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय बे दखलदारिखौ होखारनांगौ लिबारेट ट्राइबेल लेन्ड माता की भारत माता की इतना प्यार इतना उत्साह सच कहूं कुछ देर के लिए मैं भूल ही गया था कि मैं नीदरलैंड में हूं। ऐसे लग रहा है जैसे भारत में ही कहीं कोई फेस्टिवल चल रहा है। वैसे तो द हेग को दुनिया सिटी ऑफ पीस एंड जस्टिस के रूप में जानती है, लेकिन आज यहां जो माहौल है इस माहौल को देखकर लग रहा है कि द हेग लिविंग सिंबल ऑफ इंडियन फ्रेंडशिप बन गया है। ये दिखाता है कि पासपोर्ट का रंग तो बदल सकता है, एड्रेस भी बदल सकता है, टाइम जोन भी बदल सकता है, लेकिन मां भारती की संतानें कहीं भी रहें, ये गर्मजोशी, ये वाइब्रेंसी, लाइफ को सेलिब्रेट करने का जज्बा, ये हमारे हमेशा हमेशा हमारे साथ रहता है। मैं आप सभी का इस वार्म वेलकम के लिए बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं। और जब मैं यहां प्रवेश कर रहा था तो पूरा महाराष्ट्र और छत्रपति शिवाजी महाराज और मेरो प्यारो राजस्थान और ए फॉर असम
साथियों, आप सभी से मुलाकात के बाद आज मुझे हिज मैजेस्टी द किंग और हर मैजेस्टी द क्वीन से मिलने का अवसर मिलेगा। इसके साथ ही प्रधानमंत्री रॉब यतेन से भी विस्तार से कई विषयों पर चर्चा होगी। बीते वर्षों में जब भी मेरी नीदरलैंड से यहां के लीडर से बात हुई है, ये हमेशा भारतीय डायस्पोरा की बहुत प्रशंसा करते आए हैं। मतलब कि आप सबकी प्रशंसा करते हैं। आप नीदरलैंड्स के समाज और यहां की इकोनॉमी में जो कंट्रीब्यूट कर रहे हैं, उस पर हर भारतवासी को गर्व है। मैं आज इस अवसर पर नीदरलैंड की जनता का, यहां की सरकार का आभार व्यक्त करता हूं। मैं यहां की जनता को 140 करोड़ भारतवासियों की तरफ से अपनी शुभकामनाएं देता हूं। साथियों, मैं पहले भी नीदरलैंड आता रहा हूं। मेरे पुराने साथी महर्षि महेश योगी के सारे सदस्य यहां बैठे हैं। और यहां रहने वाले भारतीय समुदाय से भी मेरा खासा परिचय रहा है। यहां बैठे अनेक परिवारों की कहानी केवल माइग्रेशन की कहानी नहीं है। यह एक संस्कृति की, आस्था की, तमाम संघर्षों के बीच ये प्रगति की कहानी है। उस दौर में तब किसी ने सोचा भी नहीं था कि 2 महासागर पार करने के बाद भी भारतीयों की पहचान इतनी जीवंत रहेगी। आपके पूर्वज बहुत कुछ पीछे छोड़कर आए थे, लेकिन कुछ चीजें हमेशा उनके साथ रही। अपनी मिट्टी की खुशबू, अपने त्योहारों की स्मृतियां, भजन की धुनें और अपने पूर्वजों के संस्कार। साथियों, मानवता का इतिहास साक्षी है कि समय के साथ अनेक संस्कृतियां मिट गई, लेकिन भारत का डाइवर्स कल्चर आज भी अपने लोगों के दिलों में धड़कता है।